बेसेबां जाखो नोंनि पेरालाइस जानाया बर'दिननि लाइफां स्पेखालिनिफ्रायनो बर'दिननि लाइफांनि अखानायै जाखांनानै लाइफां नों माबा बेदरखौ जादोंमोन नासो जादों ना जादों मा ना जादोंलाय हा बेखौ होफैदों नामा बे गाज्रिथार बेनाव बे प्रेसार दंखायो बेखौदि मिथिया नायजायाबो बेखौ मालाबाबो होफैनाङा बे माबा प्रेसारा बिराद गाज्रि बे ना सान्दा बेनिफ्राय बे ना बारलि आरो माखासे क्रस दं पंकज बे नाया बिराद बेनि थाखाय बै अमा बेदरनिफ्रायबो गाज्रिसिन बेखौ लाबोनो नाङामोन आदसा बेनिफ्राय नोङो मा जाग्रामोन बेनिफ्राय नोङो बेखौ जानाय लाइफां गायनायनि अखानायै जादोंब्ला नों मा जाग्रामोन बे लाइफां गायनाय 11 तारिखआवसो जादों जानाया 11 तारिख लाइफां सिफायनायनि खालि मोनायाव लाइफां सिफायनायनि मोना जाखो बिलाय मागोनि सानथाम सिगाङाव जेब्ला नोङो बे जाजेनायाव माबायदि मोनामोन नोङो बे मैगं थाइसे नैबे खर' खावसे साबाय थानायखाय उन्दुनो नागिरदोंमोन आरो उन्दुनो नागिरदोंमोन मुलि नागिरदोंमोन मुलि नागिरबाय थानायावनो गासै लुहैबाय बे लुहैनानै सिखारनो सेस्था खालामबाबो हायाखै आङो ओमफ्राय बे फिसौजों बिफाजों दङमोन बिफानो खोन्थाबाय फिसौआ आबैया गोलैनानैसो दं होननानै आं हमखांबायनानै सिखारनो सेस्था खालामबाय सियाराव हाया गासैबो नोङो होसोजोबनाय बायदि जाबाय गिलिर जाबाय नोंथ' बिदि जागोन ना मिथिया बिदि जादों होननानै ओमफ्राय फिसालाया फैनानै बोखांनानै बिसिनाव दोनदों सोर सोर दंमोन न'आवलाय आं आरो बै फिसौ फिसा गासैबो नोंहा गथ'फोर साबसे दं सासेल' आदसा बिहामजो दं आरो फिसौ दं दा आब' नोंनि बैसोआ बेसेबां जाखो दा नोंनि फंबायानो 59 बे नोंनि फंबाय असे दा बेनियानो 59 60 थांसै नोंनाथ' बारा जागोन हयथ' 65सो जानो हासिगौ जेनेबा जोंनि मण्डलिया 60 जाबायनो आरो बे बोसोरावल' मनुआ जों होमबालाय बेखौ लानानै सानबाय आरो आदसा नों दा आं नोंनि थाखाय आर'ज खालामनोसै माने इसोरासो नों इसोरखौ फोथाय आं सोखाया दे जिसुआ सोखागोन बेनिखायनो नोंनि थाखाय आर'ज खालामनोसै आरो जिसुआसो नोंखौ थाबायहोगोन जिसुआसो गासैबो बे गोथैखौ फोथांफिना फोथांफिनाखै खानाखौ नुदों लोंग्रानो बेनिखायनो जोंनि फोथायनायासो नोंखौ सोखागोन जिसुआ बुंदों नोंनि फोथायनाया नोंखौ सोखाबाय आं सोखाया दे आं नोंखौ बुंदों नालाय आंखौ दा फोथाय जिसुखौ फोथाय दे आंबो नों बादि मानसिसो दे आं नोंनि थाखाय आर'ज खालामनोसै नों जिसुखौथ' फोथायजायो नोङो दे जों बेनि थाखाय आर'ज खालामदों बे खाथियाव न'खरनि मानसिया सोर सोर दं आंनि गिनायखौ बुङोब्ला न'खरनि गिनायखौ फै खाथियाव फै दे नोंसोर बेनि थाखाय साया खोख्लै आखाइखौ साया खोख्लैदो आं बेखौ खर' जानानै दिगोन नोंसोर जे बुङो आंनि फोरबो आंनि इसोर आंनि फोरबो आंनि इसोर नोंसोर बयबो बुंनांगोन आरो बेमारियाबो बुंनांगोन नाथाय नोंसोरनि गोरबोनिफ्राय मैखुनाव बेरखांनांगोन खुगा बेरखानांगोन दे आंनि फोरबो आंनि इसोर आंनि फोरबो आंनि इसोर अफोरबो जोंखौ अनदो अफोरबो जोंखौ अनदो अफोरबो जोंखौ अनदो गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन आरो गोजौ चिन्तानि बोलोआ बिनि सायाव थाफैगोन गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन आरो गोजौ चिन्तानि बोलोआ बिनि सायाव थाफैगोन गोथार जिउआ बिनि सायाव फैगोन आरो गोजौ चिन्तानि बोलोआ बिनि सायाव थाफैगोन प्रभु नों मावनो हायै जेबो गैया जेरै नोङो लेंग्राफोरखौ थाबायहोदों ससे गोथै पेरालाइसखौ नों थाबायहोदों जेरै बबाफोरखौ रायलायहोदों जेरै नोङो भुतफोरखौ गारदों गोथै लाजारुसखौ नोङो सानब्रै हाखरसेनिफ्रायनो गोदान जिउ होफिनदों नों मावनो हायै मोनसेबो गैया बे दुखुथिया नों जेखौ नों फोरबो नों दांदों नों बेखौ दानो थाबायहोदों जोङो गथायदों फोरबो नोंनि मुङै जोंहा जेबो बोलो गैया फोरबो नोंनि थै आरो क्रुस नोंनि अहायनिफ्राय ओंखारनाय थै आरो दैजों बेनि गासैबो सैनानै
देहायाव सोनानै गासैखौबो नोङो गोदान खालामनानै बेखौ गोग्गो देहा आरो गोग्गो जिउ होदो जाहाथे नोंखौ गोथार गिर्जायाव नोंखौ बाखानायनो सिबिनो खुलुमनो हानाय बायदि आंनि फोरबोनिफ्राय प्रै ताला हालेलुया हालेलुया अ फोरबो बेनि पेरालाइसिसखौ बेनि थाबायनो हायैखौ नोङो गोख्रों खालाम नोंनि मुं नोंनि राव नोंनि बोलोजों गासैबो जाहाथे फोरबो नोंनि मुं खोनाब्ला सैतानफ्राबो गोदान जायो नोंनि मुं खोनाब्ला बेमारफ्रा गोदान जायो नोंनि मुं खोनाब्ला हादरा बुहुमा गिख्रंजोबो फोरबो जिसु नोंनि मुङा सोमोनांथाव जाय नोङो बे जिसु नामा फोरबो नोंनो दोननाय हे आफा इसोर नोङो जेरै जिसु नामखौ नोंनो दोनदों जेरै गाब्रिएल आरपनि गेजेरजों नोङो बे जिसु नामखौ जिसु नों फैनानै बेखौ नोंनि गेदेर अननाय महिमाखौ आरो बेनियाव दोनदों प्रेज ताला come Holy Spirit please hallelujah Jesus फोरबो बेनि आथिङाव नोङो बोलो हो बेनि थाबायनो हायैयाव नों बोलो हो बेनि गासैयावबो नों बोलो हो फोरबो नोंनि थैजों नोंनि क्रुसजों बेखौ नों गसंहो आंनि फोरबोनिफ्राय प्रै ताला Thank you Jesus हालेलुया दुखुनि समावबो जों नोंखौ हामबायो सुखुनि समावबो जों नोंखौ हामबायो मोनै समावबो जों नोंखौ हामबायो फोरबो गासैबो नोंनियाव जोङो जेरै फोरबो नोङो चिता गुरबार ना मानिखौ हाजार मानसिनो जाहोनायनि सिगां नोङो जेरै आफा इसोरखौ हामबायदों जोंबो दिनै बे दुखुथिया लेंजा थाबायाब्लाबो नोंनियावनो गासैबो नों हाग्रा गासै बेनिखायनो फोरबो जों नोंनियाव गासैखौ गथायदों नोंखौ हामबायदों हामबाय जिसु हामबाय गोथार Hallelujah Jesus Nazareth praise Allah Nini waga ha metani jateng Nini raiti apaitan Nini gusya sargo jari jabedang hayam tani jateng Jengni jane rangko ko jane jane ha Ari jeni ordai kalam ko jane nagar Jari jang bajeni ordai kalam ko jane nagare Ajeng kan jane dala babi kanami pe jeng ko bakame Na jare jisinu ngai beko ko taidang porbu Na beko ko song ha Na beko tabai ha Na jare pray tawa Jesus. Algo que te va a ver vivo no me cambio de hotel. Acá paneba, ah, pray. Hamba isi kabardı. İcra geldi. Hamba isi nengko mesela onga nengti apa sendiri kamde? Ha? Nengko kesulitan kerja Yesus bumbai kana hagan. Nengko nolcima jerai belaba Yesus coba kalau bumbai kana. Nengko prasna kalmeo kalau prasna kalmeo haya belaba Yesus ko janai be Nengko kaksiyo boleh Yesus mau haji bagaimana? Itu dah bancai dengan senior kota itu deh. Perbuatan itu kau apa nengini henai. Angni prepangsin mengidu kosi langdeng. Nengiko ada, ha? Dan ya, angga jeng kami sih.